गारि मालिक ना नहीं फालायसे गारि मालिक था फालायसे ना आपेल थाना थाना दासे नै गारिया बेबायदि गोग्लैफैदों आरोखि ना बैयाव नुहुरबाय दा बैयावहाय माने माबा दंमोन आरोखि पस्ट होनाय नोंथांमोना मिथिखागौ बे बेंटल पुलिस थाना खाथियावनो आरोखि ना आउट पस्ट खाथियावनो ओमफ्राय नैबाव गोग्लैफैदों बिराद जाल्ला जाल्ला गारि सालायोलै लोगोफोर नुबाय दा जौ लोंनानै सालायदोंनो ड्राइभारा दानिया हनै बैयावनो बेनो पुलिस केम्प ओमफ्राय दा बे गारिनि ड्राइभारा गैला आरोखि ना पुलिसफोर लांबाय होनना बुंदों ओमफ्राय दा ट्रेक्टरजों बोखोनो नायगासिनो दं आरोखि नै मानसिफोर दङ ओमफ्राय नैबे ट्रेक्टरखौ लाखिनानै दोनदों बे गारिखौ बोखोनो होननानै आरोखि ना दा जेखि जाया लोगोफोर नोंथांमोना नुबाय देखायबाय आङो बे गारियानो आरोखि दै माने जोङो नायलायगासिनो दङ आरोखि दा नायलायगासिनो दङ नैबे जायगायावनो दै नैबेलाय गारिया बेनो नैबेलाय नै दुरुं खानानै बोसिगोन आरोखि गारियानो मानसिया जौ लोंनानै सालायदों जाहैदों मानसिया जौ लोंदोंमोन बेलाय मा फाग्लायै गारि सालायबोखो बियो जौ लोंनानै सालायबा बिदिनो जायो ओंखायनो जौ लोंनानै सालायनाया थिग नङा आरोखि ना ना मद खाया गाड़ी चलाइले এনেকা হয় मद खाइसे बोले ड्राइभारটা হয় फाग्ला बेलायनो औ हारसिंनो नैबाव खाबाय आरोखि ना गारिया नै ड्राइभारखौथ' आं खोन्थाखाबाय ड्राइभारखौ माबायाव लांबाय आरोखि ट्रेक्टर फैगासिनो दं ट्रेक्टरजों बोसिगोन आरोखि दै ट्रेक्टरजों बोगोन ट्रेक्टरजों बोसिगोन नायबानो जाबाय आंनाबो गारिया साइड खालामनांगौ फैगोन नैबे जायगायाव नाय ट्रेक्टरजों बोखोनो नागिरगासिनो दं बेलाय बेंटल चिरां डिस्ट्रिक्टआव दै आं खेबनै बुंबाय नोंथांमोना सोरबा बबे डिस्ट्रिक्टनि होननानै बुंलायगोन बेंटल आउट पस्ट खाथियावनो नै बेलायनो बेनो आउट पस्टआ ओमफ्राय बे सेरावनो आरोखि बै नैबे लामायाव दोननाय माबाया पइन्टआ बेहाय सौग्रावनानै ओरै हाखराव दानफैदोंनो आरोखि ना बेलायनो गारिया बेबायदिखौनो गिनांगौ आरोखि ना लोगोफोर माने गारि सालायनाया जौ लोंनानै सालायनाय बेबायदि जायोबा मोजां मानसियाबो नस्थ' जालांफानो नागिरो आरोखि मानसिया जेबो जायाखै बेलथायजोबनो मोनाखै नालाय नैबेलायनो गारिया दा जोङो नेलायगासिनो दं आरोखि बोखोगोन ट्रेक्टरजों हाँ हाँ फारिब ना उठिब बिराद मोजां हाबफैखादों नै बोखोगासिनोसै बोखोनो नागिरदों दासो बेलायनो
गाखोबाय आरोखि ना बोखोबाय ट्रेक्टरजों बोखोबाय हाबाय ना होमबा भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै लोगोफोर दे माने गारिया हाखराव गोलैलांदोंमोन नालाय बोखोखांबाय दा आं बावनो दोनथ'बाय उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों।